हाय लोगोफोर पीएम किसानखौ जाय बानायदोंमोन जेन' आबादारिफोरा बोसोरसेयाव 6000 मोनगोन होननानै मदिया पीएम किसान सम्मान निधि योजनाखौ बानायदोंमोन। जाय बिथांमोनहा बे स्किमखौ मोनाखै बिथांमोना बे भिडिअखौ नायनो हागोन आरो जाय मोनदों बिथांमोनाबो नायनो हागोन। जुदि नोंथाङा मोनाखैबा मानि थाखाय गोरोन्थि जादों एबा नोंथाङा बेखौ बोरै सुद्रायनांगोन आरो नोंथांनि हाबनाय हाबैखौ बोरै चेक बानायगोन जों बिनि सोमोन्दै दिनै रायलायगोन। जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा जुदि नोंथाङा गोदानबा अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय नैबे साबस्क्राइब बाटन गोजा नुखागोन। लोगोसे नैबे बेल आइकन फैबा बेलाव थुनानै अलाव होनानै ला जाहाथे नोंथाङा आं भिडिअफोरबा नुनो मोनो। बेबायदिनो गोदान भिडिअ आरो साख्रिफोरनि आपडेटफोर मोन्थिनो हायो। थ' जों दानिया भिडिअखौ जागायदिनि। एबा नोंथाङा हाबाखै बेखौ बोरै नायगोन बिनि सोमोन्दै दिनै नोंथांनो खिथागोन। गिबियावनो नै बाहाय नै फार्मार कर्नार होननाय दं बेयाव क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव नै बाहाय नै बेनिफिसियारि स्टेटासआव क्लिक खालाम। क्लिक खालामनायनि उनाव बेबायदि पेज फैगोन। जुदि नोंथाङा आधार कार्ड होदोंबा आधार कार्डजोंबो नायनो हागोन। जुदि बेंक एकाउन्ट होदोंबा बेंक एकाउन्टआव क्लिक खालाम एबा मबाइल नाम्बारजों नायबाबो मबाइल नाम्बार नोंथां अनलाइन बानायनायाव मबाइल नाम्बार होदोंबा मबाइल नाम्बार क्लिक खालामदो। जुदि नोंथाङा बेंक एकाउन्टखौथ' होखादों जानो हागौ बेंक एकाउन्टआव होदो। क्लिक खालामनायनि उनाव बेयाव नोंथांनि बेंक एकाउन्टखौ टाइप खालामदो। टाइप खालामनायनि उनाव बेयाव गेट डाटायाव क्लिक खालामनाय बेयाव गेट डाटा नुदोंना बेयाव क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांनाव बेयाव बेबायदिनो नोंथांनि नाम बेंक एकाउन्ट नाम्बार आधार कार्ड गामि थामि गासिबो फैजोबगोन। बेयाव नै जुदि नोंथांना बेबायदि देखायदोंबा वेटिं फर एप्रुभेल बाय स्टेट बिदि देखायदोंबा नोंथांनि पेमेन्टआ हाबनाय नङा। नोंथाङा बेखौ जेराव बानायदों बेयाव थांनानै आपडेट खालामहैनांगोन आधार कार्डखौ नङाबा माया मिस्टेक जादों बेखौ। आरो जुदि नोंथांना बेबायदि देखायदोंबा RFT जुदि नोंथांनिया जेनेबा फार्स्टआनो जा सेकेन्डआनो जा थार्ड इन्स्टलमेन्टआनो जा बेबायदि RTI साइन बाय स्टेट फर सेकेन्ड इन्स्टलमेन्ट बेबायदि होदोंबा 100% हाबगोन बियो डिसेम्बरावनो हाबगोन। जुदि नोंथाङा अक्ट'बर सेप्तेम्बरनि गेजेराव बानायदोंबा नोंथाङा दाख्लैनियाव हाबथ'वाखै जानो हागौ। नेक्स्टआव हाबगोन बेबो 100% हाबगोन। आरो सोरनाबा जुदि रेजेक्ट नैबायदि एप्रुभेल फर वेटिं फर एप्रुभेल बाय द स्टेट बेबायदिबा नोंथाङा जायनाव बानायदों बेयाव नोङो माबा मोनसे आधार कार्डफ्रा मिस्टेक जादों बेनो आधार कार्डआ मिस्टेक जादों बेंक एकाउन्टखौनो आधार कार्डआव होनो हादों बेनिखायनो बिदि मिस्टेक जानायनि थाखाय हाबनाय नंलिया। बेखौ नोंथाङा जेराव बानायदों बेयाव आधार कार्डखौ लिंक खालामहैनांगोन। जुदि नोंथाङा आरो बेफोरबायदि नै जेनेबा नोंथांनिया माबाफोर बेंक एकाउन्टफ्रा मिस्टेक जादोंबा नै बेयाव नैबाव देखायखागोन नै जुदि हाबथाराखै खनसेबो नोंथाङा रेसपन्ड पेन्डिं PFMS बेफोरबायदि बेंकआबिलिटि नोंनि बेंक एकाउन्टआ मिलायाखै। जुदि बेखौबो नोंथाङा जेराव बानायदों बेयाव थांनानै नोङो आपडेट खालामहैनांगोन। मोनसे एप्लिकेसन मोनखायो बेयाव एप्लाइ फर्म मोनो बे फर्मखौ फिलआप खालामनानै नोंथाङा जेराव बानायदों बेयाव हैनांगोन। जुदि आरो नोंथांनि बायसान्सआव नै बेफोरबायदि देखायदोंबा नै नों मानि थाखाय रिजेक्ट जाखो नोंनि मानि थाखाय रिजेक्ट खालामखो नोंनाव मानि थाखाय हाबाखै बेयाव होखागोन नै नोंथाङा बेखौ डाटा रिजेक्टेड बाय बेंक एस पार बेंक एकाउन्ट नाम्बार इज इनभेलिड बेंक एकाउन्ट नाम्बारानो जायाखैनो। बेंक एकाउन्टआव जेनेबा नों भटार कार्ड होदों बानायनायाव भटार कार्डजों बेंक एकाउन्टआव थानाय नामजों मिलायनांगोन आरो बेंक एकाउन्ट FIC कड बेफोर गासिबो मिलायनांगोन नङाबा नोंथाङा हाबनाय नङा। जुदि नोंथाङा भिडिअखौ बुजियाखैबा कमेन्ट खालामनानै सोंनो हागोन बा नोंथांनिया माबायदि देखायदों बेखौ खिन्थानो हागोन। आरो नोंथाङा दासान्दि नोंथांनि माबोरै चेक बानाय बेखौथ' आं खिन्थाखाबाय। नोंथाङा नोंनि चेक खालामनो थाखाय नों जायखिजाया मा ब्राउजारखौ बाहायो बेखौ PM किसान टाइप खालामदो। टाइप खालामनानै बेबायदि पेज फैखागोन। नोंथांनि जुदि डेस्कटप पेज नङाबा ओरै खालामनानै नैबे डेस्कटप साइड बेयाव बानायदो ओमफ्राय बेयाव क्लिक बानायदो। क्लिक खालामखांनायनि उनाव नैबे साइडआव फार्मार कर्नाराव होदो। होनायनि उनाव नै बेनिफिसियारि स्टेटासआव क्लिक खालामनानै होबानो नोंथाङा नायनो हागोन। बेखौ नोंथाङा मबाइल नाम्बारजों नायनो आधार कार्ड नाम्बारजों नायो। नोंथाङा नोंनि एकाउन्ट नाम्बारखौ होदो अब्लानो नोंथाङा गेट डाटायाव क्लिक खालामबानो नुनो हागोन। जुदि नोंथाङा नोंथांनि गामिफोरखौनो नायनो थाङोबा बेनिफिसियारि लिस्टआव क्लिक खालामदो। साप'ज हमनानै ला जोंना स्टेटआ आसाम डिस्ट्रिक्टआ हमनानै ला फार्स्टआव मा फैयो चिरां हमनानै ला जोंनि BTCनिखौनो नायनोसै। साब डिभिसन बेंटल होनोसै जेनेबा ब्लक बेंटलाव मा ब्लक दं बे फैजोबखागोन। सिडली बर' बाजार मनिक चिराङाव होबायलायनो एग्जाम्पल बेयाव नोंथांनि गामिखौ क्लिक खालामदो। नै बेयाव नोंथांनि गामिफ्रा खयथा बे
बेंटलनि सिङाव खयथा गामि दं बेफोर फैजोबखागोन। जायखिया मोनसे क्लिक खालामदो, क्लिक खालामनायनि उनाव गेट डाटा क्लिक खालामदो, गेट डाटा क्लिक खालामनायनि उनाव बिसोर गासिबो नामा हौवा हिन्जाव गासिबो फैजोबगोन, बिसोर बिथांमोना मोनजोब्बाय। बिदिनो चेक खालामनो हायो। नोंथांमोना माबाफोर बुजियाखैबा भिडिअआव कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन आरो नोंथाङा गोरोंबा आंनि भिडिअ चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। एसेनोसै।